खुलुमबाय स्टुडियोआव दं आं रबिन बसुमतारी। बे समाव सिन्धु दैमाखौ होबथानायनि उनाव पाकिस्तानाव गोबां जेंना सोमजिनायखौ जों नुनो मोन्दों। पहलगाम गाग्लोबनायनि उनाव भारतआ सिन्धु दै होबथानायनि उनाव पाकिस्ताननि रांखान्थिनि मोनसे गेदेर बाहागोआ गोबां खहा। मानोना पाकिस्ताननि माखासे रांखान्थियारि बिथिङा सिन्धु दैमा सेरफांनि दैनि सायावबो गोबाङैनो सोनारो। बेबायदि थासारियाव भारतनि सिन्धु दै गोरोबथाखौ दोनथ'नाया पाकिस्ताननि थाखाय गोबां बिथिङाव गोबां जेंनाफोर सोमजिहोगोन। फारसेथिं पाकिस्ताननि आबाद सेक्टरा थोंजोङै गोहोम गोग्लैगोन, फारसेथिं बेनि गोबां नोगोरफोराव लोंग्रा दैनि आंखाल जागोन। बेफोरबायदिनो गोबां बिथिङाव पाकिस्ताना गोबां खहा जानायखौ जों नुनो मोनगासिनो दं। आरो मख'नांगोनदि बावैसो सान सिगां पाकिस्ताना भारतखौ गाग्लोबनायनि उनाव भारत सरकारा पाकिस्तानखौ गोबां बिथिङाव नोजोर होनानै गाग्लोबनायखौ जोङो बे समाव नुनो मोनगासिनो दङ। खुलुमबाय स्टुडियोआव दं आं रबिन बसुमतारी। बे समाव सिन्धु दैमाखौ होबथानायनि उनाव पाकिस्तानाव गोबां जेंना सोमजिनायखौ जों नुनो मोन्दों। पहलगाम गाग्लोबनायनि उनाव भारतआ सिन्धु दै होबथानायनि उनाव पाकिस्ताननि रांखान्थिनि मोनसे गेदेर बाहागोआ गोबां खहा। मानोना पाकिस्ताननि माखासे रांखान्थियारि बिथिङा सिन्धु दैमा सेरफांनि दैनि सायावबो गोबाङैनो सोनारो। बेबायदि थासारियाव भारतनि सिन्धु दै गोरोबथाखौ दोनथ'नाया पाकिस्ताननि थाखाय गोबां बिथिङाव गोबां जेंनाफोर सोमजिहोगोन। फारसेथिं पाकिस्ताननि आबाद सेक्टरा थोंजोङै गोहोम गोग्लैगोन, फारसेथिं बेनि गोबां नोगोरफोराव लोंग्रा दैनि आंखाल जागोन। बेफोरबायदिनो गोबां बिथिङाव पाकिस्ताना गोबां खहा जानायखौ जों नुनो मोनगासिनो दं। आरो मख'नांगोनदि बावैसो सान सिगां पाकिस्ताना भारतखौ गाग्लोबनायनि उनाव भारत सरकारा पाकिस्तानखौ गोबां बिथिङाव नोजोर होनानै गाग्लोबनायखौ जोङो बे समाव नुनो मोनगासिनो दङ। मोनसे गोजोनथाव खौरां। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ। बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप। बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन। लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज, डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउटुबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।